आब'निजोम बग'बा गावनि बिसिखौ सिलायाव बुग्लिगासिनो दङ मा बुग्लिगासिनो दङ खेला रां बाहायना मालाय खामायनाय बे आखाइखौ दिनै सावसोमनानै सिखारगोन आं आखाइखौ दिनै सावसोमनानै सिखारगोन आं बे आखाइयाव नै नोंखौ हगारनो आंनि बिखानि नोंखौ दै खालामनानै लाबोनाय रांखौ नोङो बाहायग्रा सालि दाना माबायदि मोनदों ओइ थुदुसम बाबा Aduh, beखौ बाहायग्रा मालाय खामानिखौ बाहायग्रा नोङो बेयो आंनि हिनजाव आं बेखौ जेरै गोसो एरै बुग्लिगोन नों सोर आं मानसि दिनै नोंनो जाय हिनजावा गावनि आखाइजों मावनानै जाहोदों बे हिनजावनि आखाइखौ सावनानै होदों नै बाराबा नोंबो आइदै दाना नोंहा मानो गाबखावदों बियो नोंनि हिनजाव नाथाय नोंनि गलाम नङा दिनै नों बिनि आखाइखौ सावनानै होनायाव बेसेबांदि सानाय आरो खस्थ' मोनदों बिसोर मिथिगौ नै दाना मानो गाबखावदों नोंनि हिनजावनि आखाइया खामदों नोंनि हिनजावनि आखाइयाबो थिफुदों नों नोंनि सानायखौसो मिथिदों गावनि हिनजावनि सानायखौबा मिथियाखै आरो बेखौ खस्थ' होनांला आखाइसो सुजोब्बाय नाय बुगब नाय दिनै नोंनि हिनजावा गावनि सानायखौ बावगारनानै नोंनि सानायाव खस्थ' मोनफादों बेबायदि फिसाय अनसुलि हिनजावखौ अयथासार खालामनाया थिग जायाखै बाबु मा आंखौ खेमा खालामदो नाङा नों बे रावखौ खुगायाव लाबोनो नाङा आं नोंनि हिनजाव थुदो नोंनि आखाइखौ आङो खाथुबनानै हैनोसै थां बुगब नोंबो नोंनि हिनजावनि आखाइखौ खाथुबनानै हैदो थांदो बाप मा नों बेवहाय फैदो नोंनि गस्ला लंपेन्टआ रानबाय जानांगौ माखौ एसेबां नायगोमोखो नोंखौनो नायदों मानो नों बायदि हिनजाव माहारिया बयनिबो नखराव साफा थानायमोनब्ला बडलेण्डनि नखरफ्रोमबोनि नखराव दुखु खस्थ आरो अयथासारा जोबस्रांगौमोन बा नों मोजां बिबुंथि होयोथ मा नों राजनिति खालामो नामा जाय ट्रेना एक्सिडेन्टनि थाखाय थाबथानानै दं बिदिनो दावबायारि बियो आंनि आफा खुलुमबाय आच्छा नोंनि मुङा मा राजिब
राजिब नार्जारि। वाह जोबोद मोजां मुं नाथाय नों खाफाल मोनदा गथ' ज्रेट्रेना जेरैबायदि एक्सिडेन्ट जादों बियो गाबोन बेलासिहालागैसिमबो जेबो जानाय नङा। बिदिब्ला आंबो थांनोसै। बबाव थांनो? नायनि हजों थांनानै ट्रेन एबा बासफोर मोनगोन ना मोना। जोबोद गोजान जायो बासनि लामाया। मोननै हाजो दखर बारलांनो गोनां जायो। हाजोखौ बारनानै थांनो हागोन होननानै आं फोथाया। मानो? गोरान लामायाव थाबायनानै हाब्रु नाङोब्ला मानोनि सोंनायखौ खालामियानो गाहाम। आंहा बारा थाबायनायनि हुदाबो गैखाया। बिदिब्ला आं स्टेसनाव थांनानै थाहैसै। हा ओंखामालाय जानाया जाबाय फा? जायाखै। आफा नों आलासिखौ ओंखाम जाग्रा टेबोलाव लानानै फैदो आं ओंखाम खुरैनोसै। जागोन दे आइ। नाङा नाङा नाङा। नाङा होनब्लानो जेबो जानाय नङा। नों जानानैसो थांनो हासिगोन गथ'। बेखौ बुङो अर्डार। नों मिन्थिया बियो जेरै गुसु एरै गुदुंबो। नंगौ आं बिनि गुसु गुदुं मोननैखौबो नुखाबाय। बिब्दिब्लालाय माथोबाव फैदो जायैनि सावरायदिनि। दान्दिसे उनावनो खोमसिया साग्लोबसिगोन। आं थांनोसै। ओइ हो? खोनासंलाय। बुंलाय। आं मोनसे खोथा बुंनि। आफा फैजासिम दसे थाथ'बावदो ना। आंहाबो हारसिं हारसिं थानो मोजां मोना। नाथाय आंहा हारसिं हारसिं थानानैसो साननो जोबोद मोजां मोनो। बिदिब्ला आफा फैजासिम दसे जिरायनानै सानबाय थादो। आंबो न'नि खामानि मावहैनोसै। थांबायबो। दोत्स हारसिं हारसिं थानो मोजां मोनो। मानो बुंफ्लांखो आंलाय? महापन्डित लाखिबाय खोथा रायज्लायनो। हारसिं हारसिं साननो मोजां मोनो। मादि गोरोन्थि मावफ्लांखो आङो? लेंहरफिनसैसो नामा? थाथोंसै। लेंहरफिनोब्ला जुदि माबा सानो। आंदि लाखिदों खोथा रायज्लायनो। सिरि सिरि साननो मोजां मोनो। रायज्लायनो मालाय माखौ रायज्लायनो? मोनबाय। मोनबाय। बुंगोन दै गांदों। बिनि आखाइनिफ्राय दै लोंफ्लानानै बिनि गासिबो जिउ जारिमिनखौ सोंनानै लाजोबगोन आं। नोंनि मुंखौ मा बुंदोंमोनलाय? आं बावबाय। राजिब नार्जारि। राजिब नार्जारि। आं गोसोआव फैबाय। राजिब नार्जारि। राजिब नार्जारि। राजिब नार्जारि। आं माइसो जाम्बि। मुंल' सोंनानै फैफिनबाय। आरो माबा माबिथ' सोंनो हाबावगौमोन। आरो थांफिनबावनि। बे बाराव थांनानै मा सोंहैनो?
मोनबाय नोंनियाव मोनसे खोथाखौ सोंनायानो जायाखै नों मा मावो बिजनेस ना फरायगासिनो दङ आङो MA फरायो लोगोसे बिजनेसबो नायो फरायो बिजनेसबो नायो माबायदि सिख्ला आरो जेबोखौनो सोंनो हायाखिसै हाबे सोंनो हायाखिसै आंथ' माबा मोनसे सोंनो हागौमोन बिजनेसमेन नायदो आसोल खोथाखौनो सोंनायानो जायाखिसै आरो खेबसे थांबावोब्ला जेबो साननाय नङाथ' जेबो साननाय नङा बेनो आंनि जोबथा थांनाय एबार माबा मोनसे सोंथि लानानै फैदों नों जेबो साननाय नङाथ' सोंदो खनसेल' मानो हाजार बारखौनो सों नों आंनि गोसो गोरबोआव जायगा लाखाबाय माबा साननांगौनि सोंथियानो फैया बे खेबाव आं जाय सोंथिखौ सोंगोन बे सोंथिनि फिननाय होनानै उल्था सोंफिनाबानो मोजां येस बुंदोल' नों हाबा खालामबाय खालामबाय खालामाखै हाबा जायाखै खोनासंलाय हा बुंदो आरोबाव नों फैफिननानै दानो सोंफैफिननो हागौ बे सोंनायनि फिननायखौ दानो लानानै थांखादो आं दासिमबो रावजोंबो मोजां मोनफेरलायाखै आरो गोसोबो थोफेरलायाखै मोजां मोनफेरलायाखै गोसो थोफेराखै बे बाथ्राखौ मानो बुंफ्लांबावखो आंलाय उफ बुङामोनब्लाथ' बियो फैफिनथारबावगौमोन गोसो होसारनानै बिनि समायना महरखौ नायबाय थानो हागौमोन गोसो थोलायफेराखै नाथाय गोसो थोलायगोन ना थोलाया बेखौथ' मिथिनो मोनाखिसै बे खोथाखौ माब्लाबाबो सोंनो हानाय नङा बे खोथाखौ माब्लाबाबो सोंनो हानाय नङा माब्लाबाबो सोंनो हानाय नङा बेवहाय अखा सारसनजोब्बाय न' सिङाव फैदो न' सिङाव फैदो
फैदो न' सिङाव जिरायदो थेंक्स खाना जानानै जिरायबाय नाथाय अखायाबो नागाराबा निजोमाय निजोमाय आफा अखानि थाखाय थांनो हायाखिसै आरो थांनोबो हाखानाय नंला बियो एसे अखा हाब्लानो हाखर हाला दैजों बुंफबजोबो हाजोनिफ्राय दै बोहैबोनानै बाना बायदि जालायो हरसेखौ दिनै बावनो थालांदो नाथाय मोनसे मोजां खौरां गाबोन फुंनि 10 बाजियावनो ट्रेना खारफिनसिगोन अब्लानो नोंबो थांनो हासिगोन गथ' नाथाय नोंस्रा जे उसुबिदा सानसेमानि जेबो उसुबिदा जायाखिसै मोनानि थाखाय जिंगासिदों मानसिनि मोजां मावनायाव जोंहा जेबो उसुबिदा जाया फैदो आफा ओंखाम जाहैदिनि आलासिखौ लिंबोदो फैदो फिसा आखाइ आथिं सुनानै ओंखाम जाहैदिनि सानसेनि सिनायथि सानसेनि आलासि गाबोन अखा नायब्लानो थांसिगोन नाथाय बियो थांसिगोन होननानै आंनि गोसोआ मानो उसुखुथु जादों आंनि गोसोआ मानो बिदि जाखो आंनि गोसोआ जेरै उसुखुथु मोनदों बिनि गोसोआ खि दा आं बायदि जादों दा बे निजोम नों आंखौ बिदाय होनो गाबोन स्टेशनसिम थांफागोन थांफागोन ना थांफाया थांफागोन ना थांफाया नों मारै बिदि साननो हाखो आं गाबोन नोंखौ स्टेशनसिम दोनलांनो थाङा होननानै दान्दिसेनि नुलायनायावनो नोंदि आंनि गोसोखौ नोंनि खालामनानै लाबाय बे खोथाया नंगौ आंनि गोसोआबो नोंखौ नुजेननायनिफ्रायनो आंनि खालामनानै लादों मोननै गोसोआ जेब्ला मोनसे जालाङो जेसेबां गोजानाव थाया मानो आंनि गोसोआ थागोन नोंनि खाथियाव नोंनि गोसोआ थागोन आंनि खाथियाव नों आंनि आं नोंनि बे मोननै सोदोबानो हो दान्दिसेनि आलासि नोंहा बिदायनि सम जाबाय बिदाय नोंसिनि अननाया आंनि गोसोआव अराय सम थाबाय थागोन दान्दिसेनि अनलायनायखौ रावबो अराय सम गोसोआव थाबाय थाया फिसा नोंहा जुदि गोसोआव थायोब्ला आं गावखौनो खाफाल गोनां होननानै साननानै लागोन थांनोसै बिदिब्ला गोजोन्थों थांदो फिसा जिउ गोलाव जाथों खोनासंलाय लामायाव उखैयोब्ला बे थफ्लायाव थाइनैसो सुपारि फिथाइ दं